बे धोरोम आफादनि मानिनां आफादगिरि आरो बेयाव नुजाफैनाय जोंनि बयबो ठाकुरनि सत्संगजों लोब्बा थानाय मावथिफोर आरो बेयाव नुजाफैनाय भक्तफोर आङो बर'नि बुंग्रोनो साननायनि जाहोना जाहैबाय जोङो बेयाव माबादियै धोरोम सभा खालामदों एबा ठाकुरनि जोनोम फोरबोखौ फालिदों बे बाथ्राखौ जोंनि बेखेवगिरिया नोंथांमोननि सिगाङाव बुंखालांबाय। थेवबोनो मोनसे जिनिस थालांदों होननानै आं बेखौ रायखांग्रोनो सानदों। जोङो जि जायगायाव धर्म सभा खालामदों बे जायगाया जाहैबाय आसामनि मोनसे मुंदांखा जायगा। दुलाराय आसामनि मादाव सोलोंथाइ रायजोआव बे जायगाया लावदङा इन्टिबिल जायगाया लावदङा इन्टिबिलबाबो मोनसे एमभि स्कुल एबा माध्यमिक स्कुल बे जादों पुथिमारि एमभि स्कुल नाम दाबो नोंथांमोननि बे मोखाङावनो दङ। बे आसामनि बिथोराव सबसे मोनसे समाव सबसे रासिन नामजादा माने शिक्षा अनुष्ठानमोन बे पुथिमारि एमभि स्कुल होनबाथाय बे आसामावनो गासैबो मिथिजोबो। बिनिफ्रायनो स्टेन्ड खालामोमोन असमिया रावजोंमोन फरायनाय मिडियामा आरो गुबुन गुबुनखौ गारनानै साथाम मस्थ' नाम खालामनाय फरायसा बे जायगायाव जों दाबो रायखांनो हायो। बे जादों सासेया बे लावदङानिनो रन्जित ब्रह्ममोन आसामनि बिथोराव एकदम स्टेन्ड खालामदोंमोन। घसकाटानि केशब चन्द्र ब्रह्म बिथाङाबो बिराद नाम खालामना आसामनि बिथोराव एकदम स्टेन्ड खालामदोंमोन। आरो इन्टिबिलनि एकेन्द्रनाथ ब्रह्म बे साथामनि नामखौ मख'आब्लानो बै समाव जोंनि शिक्षा जगतआव माने नामफ्रानो खारिनो हागोन। ओरैबायदि मुंदांखा जायगायाव बे जायगायानो जादों दिनै बे जायगायाव शिक्षाखौ दा जेरावबो कम्पिटिसन जाजोब्बाय जुजिनाय जाजोब्बाय। बे हिसाबै पुथिमारि एमभि स्कुलनि नामाबो गोदोलांबाय शिक्षानि धारा आलादा जालांबाय। थेवबो बे जायगायाव दिनैहाय जुगपुरुषोत्तम परम प्रेममय श्री श्री ठाकुरनि मन्दिर बेवहाय गायसननाय जाबाय आरो बेबो जोंनि मुलुग समाजखौ जौगाखांहोनायनि मोनसे खाम्फा बादि जानानै थाबाय। आरो बिनि थाखायनो दिनैहाय ठाकुरखौ गायसननानै दिनै बेवहाय धर्म सभा खालामनो हानाय बे पर्यायाव जों फैनो हादों आरो आं बेनिखायनो बे बाथ्राखौ रायखांनानै गोजोननाय मोन्दों। बे जायगाया जानला मोनला जायगा नङा। बे जायगाया जोंनि सोदोमस्रिनि जायगा। बे सोदोमस्रिनि जायगा हिसाबै धोरोम बिथिङावबो जों जेरैबा आवगायलांबाय थानो हायो बे बाथ्राखौ जों साननो गोनां जादों। दा धर्मनि खोथायाव दहाय जोंहा बेखेवगिरिया माखासे खोथा बुंलांदों आरो बेखौनो एसे फेहेरनानै बुंनांगौ बादि जायो जे बे जेसेबां समाज बिगियानिफोर दङ बा बैगियानिकफोर दङ बिथांमोनहा मोनसे खोथा होनोमोन जे मानसि हारि आरो गुबुन जिब जुनारजों मा फाराग दङ। फारागा बेनो मानसिया दावगानायनिफ्राय दावगादों सभ्यता लाभ खालामदों कालचार लाभ खालामदों आरो गुबुन दाउस्रि दाउला जेसेबां जिब जुनार बेफोर दङ बे गोदो जेराव दं बेवहायनो दंगासिनो दं। बिसोर माबा मोनसे समाज दङ समाज दंसै खिन्थु बे समाजा मानसि समाज बादि दावगानानै फैयाखै। होमब्ला मानि थाखाय बे जादों? दा जोंहा डारउइनमोन साइन्टिस्ट दंमोन बिथांमोनहा मोनसे फर्मुला खोन्थालांदों जे मानसिनि गेजेराव गावजों गाव सहयोग खालामलायनाय क'अपारेसन बे जिनिसा दं। बे क'अपारेसनजोंनो
जोङो दावगानो हादों गुबुन गुबुन जिब जुनाराव बे क'अपारेसन गावजों गाव सहयोग होलायलायनाय बे जिनिसा बिसोराव गैया बेनो लायनो जोंजों आरो बिथांमोनजों तफात फारागा बिनो लांदों दा बिदिबा जोङो गावजों गाव बे क'अपारेसन सहयोग खालामलायनानै जों दावगाबाय थानो हादोंना दावगायै दावगायै मोनसे सिमा मोनहैगोन जि सिमायाव बे क'अपारेसनाबो खामानि होया जों बबेबा जाहोनाव गावखौ गाव क'अपारेसन बा सहयोग खालामलायनो हाया सोरबा जुदि दैयाव गोलैयो गाथोनाव बा जुदि गब'हैयोब्ला अब्ला रावबो जुदि बेखौ बोखांहैयाब्ला बे मानसिया इसोर होननानै बे गाबज्रिनानै थाबाय थागोन माने जों जेब्लानाखि माबा मोनसे क्रुसियेल पइन्टआव फैयो एकदम हां थोनो थोनो अबस्थायाव गोलैयो जे रावनिफ्रायबो जेबो माबा मोनाखै अब्ला जोंनो इसोरखौ नांगौ बे समाव जों इसोरखौ गाबो हारसिङै न'खरावबो हारसिङै बेक्तिगत भाबै सब समय बिमा बिफा बिदा फंबायखौ लोगो मोना ओरैबायदि सम ओरैबायदि माखासे हन्था जायो जे समाव जों रावखौबो मोना बे समाव होनबा नों सोरखौ गाबज्रिगोन बेयाव सासेल' मानसि गाबज्रिगोन मिथिया हसिया खालि इसोर होननानै गाबज्रिगोन अब्ला थारैनो इसोरासो जोंनि गुदि थारैनो इसोरासो जोंनि बिफा दा बे इसोरनि रहस्यखौ लानानैनो असम्भब गिदिर बाथ्रा ओजों आरो दिनै जोंनि जिउनि थांखिया मा ओरै होनना बुंनायाव जों इसोरखौ मोननाय इसोर प्राप्ति जीवनेर उद्देश्य की जीवनेर उद्देश्य ईश्वर प्राप्ति बे ईश्वर प्राप्ति दाना ईश्वर प्राप्तिखौ जों बोरै मोननांगौ अब्लाथ' बे खोथाखौ सोर होनो हागोन आरो इसोराथ' दङ नाथाय नों बे इसोरखौ बोरै मोननो बिनिबोथ' माबा मोनसे लामा थानांगोन बे ईश्वर प्राप्तिनि लामाखौ दिनै परम प्रेममय श्री श्री ठाकुरा जोंनो एकदम रोखा रोखोमै जोंनो खोन्थाना फैदों इसोरखौ मोनहैनाय माने आसले इसोरनि गुन गोहोखौ मोननाय जेरैबायदि जायोबा जों इसोरनि गुन गोहोखौ मोनो बेबादि गुन गोहो मोननायखौसो ईश्वर प्राप्ति बा ईश्वर मोननाय ओरै होननानै बुंनाय जादों अब्ला माबायदिबा मोनो बेफोरनि लामाखौनो एकदम सुन्दर भाबै ठाकुरा जोंनो खिन्थालांदों दहाय बेखेवगिरिया होनलांदों जे हिन्दु धर्म मुसलमान धर्म ख्रिस्टान धर्म बेफोरबादिबा आंनिया बे धर्म नङा बेफोर गासैबो मदसो खिन्थु मद होननानै बेखौ नागारनो थाखाय ठाकुरा होनदों मदखौ नों थांबाय था नों बे मदजों खिन्थु ओरैबायदि मोनसे सम सफैगोन बे मदजों नों आरो दावगानो हाला जेरै जों आवगायाव क'अपारेसन खोथाखौ होनदों गावजों गाव सहाय सहयोग खालामलायनाय नोंनाव गैयाबा आंनियाव लां आरो बेनिफ्राय आंनाव गैयाबा आं नोंनिफ्राय लाबोगोन बिदि क'अपारेसन दा हिन्दु धर्म मुसलमान धर्म बेबायदि धर्म नाम लायै बे मदआ गावनि गाले देसासार आरो कालासार होननाय मोनसे खोथा दं दा जों जेब्लानाखि जाजों खालामो मानसिफोरखौ दिक्खा होनो सानो नाम होनो सानो इसोरनि नाम अब्ला जों मोनसे गोरोन्थि खालामगासिनो दं माबोरैहाय जों इसोरनि नामसो होनो नागिरदों नोंनि जि देशआव जि कालाव जि समाव नोंनि आदब खायदा नोंनि आखु आसार बेखौ आं बादा होनो फैयाखै बेखौ खालाम नों खिन्थु बेजों सोलियै सोलै नोंहा ओरैबायदि मोनसे समाव मोनसे खहा नों मोनदांगोन माथो बेबो सम्पुर्ण नङा बेजों आं अनेक सालायबाय बेखौ मानिबाय आङो बे मदजों अब्लाबो आंनाव माथो दुखु दाहा रग ब्याधि बिपद आफद बेबाथो जोबनो थाङा अब्ला बेनाव मोनसे साननाय सोमजिगोन आरोखि आरे माथो बेबो आंखौ फुरा खालामा बेयावनो जादों धर्मनि प्रयजन बेयावनो जादों इसोरनि प्रयजना अब्ला जि खोथाखौ नोंनि मदआव दिन्थिनो हायाखै जि खोथाखौ नोंनि आखल आखुआव दिन्थिनो हायाखै बे जिनिसखौनो ठाकुरा जोंनो होनो फैदों बेनिखायनो मा जिनिसखौ जोंखौ परिपुरन खालामफैदों बेसो जादों जोंनि आसल खोथा गतिके नोंनाव दंखायो आंनाव दंखायोनि खोथा बहाय गैया
नोंहा माबा गैया नोंखौ फुरा खालामनायनि थाखायसो फुल फिलार दि बेस्ट नोंखौ परिपुरन खालामनो फैदों अब्ला निश्चय बिथाङा जोंनि जिउआव सोलिनांगौ बिथाङा जोंनि समाजाव माबा मोनसे सोलिनांगौ बेबायदि माबा मोनसे गोदान गोदान खोथा निश्चय बिथाङा लाना फैदों जायनि थाखाय बिथांखौ बैशिष्ट पालि अपरमायन जोंनि साफ्रोमबोनि बैशिष्टखौ जोंनि देसासार आरो कालासाराव जा जा दङ जोंनि समाजाव जों जेखौ लानानै जों हारिमु लानानै लायो बेफोराव जा दं बे गैयैखौ आरो होफैनो फैदों नोंनिखौ साबसिन खालामनो फैदों अब्ला जों बेखौ आजावनायाव मा आपत्ति दं खिन्थु जों बाथ्राखौ बेहाय मोजाङै बेखौ बिजिरनानै मानसिफोरनो खोन्था हायाखै ओंखायनो धर्मनि खोथा लानानै जों गन्दगल खालामो जोङो मदनि खोथाखौ लानानै जों गन्दगल खालामो बिदि नङा मा नोंनि बर' मा नोंनि हिन्दु ना नोंनि मुसलमान बै जुगाव बेद उपनिषद जे रचना खालामदों बेयाव जे माखासे श्लक बानायलांदों बे श्लकफ्राबो गासैबो फुरा नङा जोंखौ गोजोन होनो हाया मानसिनो नांगौखौ बे फुरा बुंनो हायाखै बिसोरबो बिथांमोनहाबो जायनि थाखाय दा मोनसे खोथा रिसार्च सोलिदों जोंनि देवघरनिफ्रायनो सासे पन्डिता बेखौ लिरनानै परम प्रेममय श्री श्री ठाकुरा बे संस्कृत श्लकफ्राव मा मा गोरोन्थि दङ बेखौ दिन्थिलांदों सरस्वती फुजायाव जा श्लक खनो एक नम्बरखौ बुंबाय आङो बेयाव जा श्लक दं ठाकुरा बहायबो मोनसे खहा दं बेबायदि खहा गोनांजों गोदोनि बे उपनिषदनि खोथायावबो नंगौ नंनाया खिन्थु फुरा नङा बे खोथाखौ ठाकुरा प्रमान खालामनांगौ आरो नों आंनि फिसा फिसौ समाजनि खोथाखौथ' बाद हो दा बेनो जोंनो माबा मोनसे गोदान जिनिस होनो फैदों गोदान जिनिसल' नङा जोंनो गोदान गोहो होनो फैदों जि गोहोखौ जों आवगायाव मोनफेरबाय जि तत्वफोरखौ जों आवगायाव मोनफेरबाय एकदम माने रिलिजन नांगौबाथ' लेटिन लेंगुवेजाव रिलिगियास जों गोदो इसोरजों दङमोन फैबाय आरो बेयाव जों थांफिननो लुबैदों नों माबोरै थांफैया बे रिलिगियास आरो जग जाहैफिननाय आरो बिथांजों जोङो गोजोमनानै थाहैफिननाय अब्ला बे माबोरै जानो हागौ बिनिफ्रायसो रिलिजनखौ बुंदों रिलिजन माने ओंखायनो धर्म नङा दा धर्मआ जादों धारन पालन धृताथु जोङो बिथांनि खोथा बाथ्रा बिथांनि गुनखौ मोननानै जोंनि देहायाव जोंनि गोसोआव जोंनि मेलेमाव बेखौ धारन खालामनानै बेखौ लानानै गावबानि बिराद बेक्तित्वशालि मानसि जानो हानाय बे खोथानि थाखायसो बे जोंनो निति नियम बेफोरखौ जों आरो बे निति नियमफ्रानो दा ओंखायनो धर्म होननानै बुंब्ला दस्रा बुजिया अब्ला बे खामानिया सासे मानसिनिल' नङा बे खामानिया मोनसे समाजनिल' नङा मोनसे देशनिल' नङा सासे मानसिफ्रा आरम्भ खालामनानै बिश्व दुनियाव जेसेबां मानसि दङ जे बे गोथार गियानखौ मोननो थाखाय एबा गोहोखौ मोननो थाखाय जोंहा बयहाबो प्रयजन दं दा बे बिराद गोथौ खामानिखौ गोथौ हाबाखौ गोथौ गियानखौ बिथाङा जोंनो होफैदों होमब्ला बयबोथ' मोजांखौ लुबैयो हाथाय बाजारै थाङोब्ला ट्रेड फेयाराव थाङोब्ला माबे जिनिसखौ साबसिन जों बेखौ नायनानै बायनो नागिरो अब्ला गियाननि रायजोआव आखल आखुनि रायजोआव जेखौ जोंनो साबसिन होदों होननानै बुंदों अब्ला जों बेखौ मानो आजावा बेखौ आजावनायनि थाखाय राहा खालाम नङाबा नोंहा जौगानायनि जेबो राहायानो गैया दा मोनसे जों जेब्लानाखि जोङो बे इसोरनि थिननाय गुन आरो मन्त्रखौ जों आजावगोन अब्ला जोंहा सासे बिगोमा थानाय जायो जोंनि दा दैदेनगिरि माने जोंनि फुजनीय बाबाया मोनसे सल'खौ अरायबो जेरावबो खोन्थायो आरो बे खोन्थानाया जोंनो नांगौ बादि खोन्थायो बे सल'आ जाहैबाय मा जे मासे मोसौखौ मासे लख्राया मोसाया होसोलांबाय मोनाखै खारै खारै मानैबो खारनानै मा जाहैबाय मोनसे बेहेरबारियाव गब्र'नानै थाहैबाय मोसौआबो गब्र'हैबाय ओमफ्राय मोसाबो गब्र'हैबाय दानाथ' सानैबो जुजिलायबाय बेबो बेखौ होसोलाया बेबो खारनो नागिरो बेबायदि जायै जानानै साना हाबलायलांसै साना जखन हाबनोसै दा मोसाया होनदोंमोन ओइ बेटा नों बहा गनो आं जेरैबाबो नोंखौ मोनसे समावथ' बे हाब्रुआ रानगोन दैया रानगोन अब्लाथ' आं नोंखौ मोनजागोन ना ओरै होनना बुंदों मोसौआबो जाबायनो ए भाइ नों बिदिसो होनदों नोंहा खिन्थु बारा गोबाव गैला
नों खिन्थु हमनानै लांजासिगोन नै आं माबा दामज्लानाय खोनाबाय थारमाने गामिनि मानसिया बिगोमा मानसिला बानायनाय बे मोसौखौ नागिरफैगासिनो आंहा बिगोमा दं भाइ नोंहाथ' बिगोमानो गैया नों बहा गनो बैहाय दान्दिसे उनाव मानसिफ्रा ज' ज' थांनानै एकदम नालाखौ सोदोब खालामनानै बे मोसौखौ हमनानै लाबोबाय ओमफ्राय मोसाखौ बे गावथारबाय दा थिग बिदिनो जोंनि अबस्था बेनो जायहा बिगोमा दङ जायहा मालिक दं गार्जियान दङ बे मानसिहा गिनांगौ गैया जोंनि धर्म रायजोआव जोंनि आध्यात्मिक रायजोआव जोंहा बिगोमा दं बे हिसाबै जों जुदि बबेबा खामानियाव खाना नाङोब्ला अब्ला जों मा जागोन जोङो इसोरखौ गाबज्रिबानो जोंनि नेम निथिखौ मोननाय हिसाबै जों बेजों बारग'लांनो हानाय जायो दा बे बारग'नायनि लामाथ' मेरला दंजायो दा धर्मनि खोथाखौथ' जों बे मोनसे मिथिङाव बेखौ बुंनानै फोजोबनो हाया एबा सासे मानसिया बे जनमाव ठाकुरनि खोथाखौ धर्मनि खोथाखौ मिथिजोबनो हानाय नङा मिथिब्लाबो फालिजोबनो हानाय नङा आरो बेखौ जोङो जोंनि जिबनाव बेखौ माने मेटेरियेलाइज बेखौ बास्तब मोगथां खालामनो हानाया गोब्राब थेवबो जोङो बेखौ मोनोब्ला जों बुजिनो हागोन जोंहा गोहो मोननाय जागोन दा जोंहा बुजिनांगौ खोथा सोलोंनांगौ खोथा मेरला दं परम ब्रह्म श्री ठाकुरा बे जुगाव गोगो गोथार गियान लानानै जोंखौ बोखांनो फैदों आङो बेखौनो बुंबाय बुंनानै बुंसै बर' ভাষাততো মই বহুত কথা ক'লোঁ মই অসমীয়াত কিছু কথা কওঁ মানে এটাৰ পিছত এটা ক'লে অলপ বিভ্ৰান্তি হয় সেইকাৰণে এটা ভাষাত মই শেষ কৰি দিলোঁ মই আগতে এই জাগাৰ এটা মাহাত্ম্যটো আগতে কৈছিলোঁ এই যি ঠাইত আমি সভা আমি পাতি পৰম ব্ৰহ্ম শ্ৰী ঠাকুৰৰ জন্মোৎসৱ পালন কৰিছোঁ এই জাগাটো কিন্তু অসমৰ ভিতৰত এখন বিখ্যাত জাগা শিক্ষানুষ্ঠান হিচাপে নাম পুথিমাৰী এম ভি স্কুল কিন্তু জাগা এই লাউডঙা আৰু NTB পুথিমাৰী এম ভি স্কুল বুলি অসমৰ ভিতৰত এটা বিখ্যাত জাগা এনে এটা সময় আছিল যে অসমৰ ভিতৰত সকলো সময়তে ষ্টেণ্ড কৰিছিল এই মাধ্যমিক স্কুলত পুথিমাৰী এম ভি স্কুলৰ পৰা আৰু ইয়াৰে পৰাই কিছুমান কৃতি ছাত্ৰ যেনেকৈ এতিয়াও কিছুমান মানুহ জীৱিত ৰঞ্জিত কুমাৰ ব্ৰহ্ম তেওঁ ষ্টেণ্ড কৰিছিল অসমৰ ভিতৰত একেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম এইটো তেওঁ কিয়ৰ আমাৰ NTB ল'ৰে আৰু ঘোষ কাছাৰ পৰা এজন মানে খুব নামী ছাত্ৰ আছিল এওঁ আছিল কেশৱ চন্দ্ৰ ব্ৰহ্ম এইবিলাক বিশিষ্ট ছাত্ৰ আছিল আৰু এই স্কুলৰ আজি শিক্ষা জগতত বহুতখিনি শিকিছে ইমানখিনি নাম এতিয়া কৰাৰ প্ৰশ্ন হয় আজিকালি খুব প্ৰতিযোগী স্কুল ওলাইছে গতিকে পুথিমাৰী এম ভি স্কুলৰ নামটো আমি সিমান মনত নাহিলেও এতিয়া এইখিনি জেগাতে এতিয়া আমাৰ ধৰ্মৰ স্থান সৎসংগৰ মন্দিৰ ইয়াত স্থাপিত